फेरखङा होगासिनो फुनाया खोथिया फार्स्ट फुजेनबाय माने जोंहा खोथियाखौ अखायाबो दाख्लै जोंहा एसे हादों दैयाथ' थाखाया रानजोबखायो साननै सानथाम सान्दुं दुंनायावनो गैला आरो दैया रानजोब्बाय ओमफ्राय दा फुख्रिनिफ्रायसो मेचिनजों पाइप लांनानै दै सारखोनानै दा खोथिया फुफिनबाय आरो ओमफ्रायो गायनायाथ' बोरै जाबावगोनथाय गायनो हाबाबो हागौबाबो बोथोरनि थाखायनो माइफ्रानो मोजां जानाय नंला आरो आं नोंथांमोननो देखायनि फेरखंनि खोथिया फुनाय ओमफ्राय ओरै माखासे खामलाफोर लादों 6 जन ओमफ्राय बाजै दं जोंनि बिमा दं ओमफ्रायो फेरखं दं ओमफ्राय न' खाथिनि आब' लाइबारि दं ओमफ्रायो माखासे बाखि 6 जना खामला आरो नोंथांमोना नायबानो जाबाय बादामालि गोजा बेखौ जानाया नैबे आनारस जालांबाय थाइजौ जालांबाय ओमफ्राय नै खान्थाल जालांबाय ओमफ्राय मा होनो उनाव गयजों फाथैजों जालांबाय बादामालिफ्रा नैबाव ओमफ्राय खान्थाला एसे दं बादामालि जालांनानै आग्लायनाय आं बेखौ दा नैबेजों जागोन आरो जाखांबाय आंबो बादामालिफोर जाखोन्दाखौ दा नै देखायलांसिगोन आरो आं नोंसोरनो हे माइले गाइसमोन एसे नुजादो दे हाब्रु फुनबाबो माबा उसुबिदा गैया मानो होनब्ला दुगैखानांगौ दुगैखायाखै मानसिया गान खनलायबावबायलै जोंना आसोला नैबे जाबाय डेन्जार बेयो बिथाङा जोंना फुनाय होनबाथाय 1 नाम्बार आखाइया बिराद गुवार बेना खेबसेनो बिगासे हमजाबखायो खोथियाखौ ओमफ्रायो नैबे बिथां गान खननाया जाबाय जोंनि बस बिथांमोनखौ नायनो होनबाय थादोंमोन मानसिफ्रा नैबे गारजेन जोनोम होगिरि मोजाङै नाला बेबो माबा आधा बिगा हमजोबखायो खेबसेनो खोथियाखौ हमगासिनो ब्रुद ब्रुद होखायो ओमफ्राय होखायो बिथाङा गोगोमखा नैबे जाबाय कारेन्ट सिंनि जोंनि बिथांनाव बिराद टावार नाङो नंगौना टावार नाङो बिथांनाव नैबे जाबाय बाजै बिराद नायनो होनबाय थादोंमोन मानसिफ्रानो दे देखायजाथ' खेबसे दाख्लैसो बिथांना सर्ट मुभि मोनसे ओंखारदों सर्ट मुभिनि नामाबो जाबाय मामोनलाय मैथा सिख्ला बयसा आंनि हिन्जावनि आरो बाजैना फेरखंनि बिथांना बे गारजेन बस आरो हरै दंबावो माखासे ओरैहाय फेरखं पार्टि ओरै बिखुनजो पार्टिमोन ओरै फेरखं पार्टि दं नाय लाइबारि माबा नैबेखौथ' मिथिखायो लाइबारि होननानै एलांसिखानाय होनबाथाय 1 नाम्बार बिथाङा नामजादा बिथाङाबो बिदिनो आधा बिगा गाहाम हमजाबो खोथियाव खेबसेनो आखाइ गुवार ओमफ्रायो नैबे जाबाय फेरखं नोंस्रांमोना सिनाया जानो हागौ बिथाङा हारसा हिन्जाव बायदि बिहु फाले खर' खावखाना दङ लाजिनाय मोनदों बिथांना एसे बांसिन आरो खोथिया हमजोबनाया खेबसेनो बिगासे गाहाम लायो आखाइयाव नायबा सिनायगोन ओमफ्राय नैबे जाबाय बिनानावफोर नैबे सानैया बिनानाव जाबाय इनिमा गाइस मोजां ना ओमफ्राय नैबे जाबाय
सोमोन्दोआ मा जायोमोनथाय जोंहा बिहामजोसोमोन नामा बिथां जाबाय बिसिनावबो टावार नाङो बिरादनो कारेन्ट सिंनि बेनो आरो दा नामायला इयेसन इये माथो बेलाय गथ'आलाय गोगोमोनलाय आखा फाखाथार मावनायाव बेसे बुरजा जागोन बे गायग्राया जोंना गैथाराना खमथार बिगाब्रै थगायजालाबायबाय बेखिनियानो गायग्राया गैथारा आरोना बिगाब्रैसो जागोन आरो बिगाब्रै जागोन गायग्राया नै एक्ट्रिस फैबाय लागा हरबाय आंखौ सेस अबस्था आंनि बेनो जाबाय बाजै अबस्था सल' नोंसोरबो सेस जागोन थ'दो दावखोदोसो बाव थाजाया बारा जायगा बिथाया बारा मोजां नङा गरमसो बिथा गरमसो बियो लोगोफोर आङो दा माइ गायखांनानै फैबाय आरोना दसे ओंख्रि संनांगौ दङमोन नालाय आयौ एफा बुरजा संख्रि होयो नामा एसेल' होदों जाबायलै ओमफ्राय नै नारदा बाजाराव थांनायाव आनारस ओमफ्राय थाइजौ बायनानै लाबोदोंमोन नालाय थाइजौखौ जाखांबाय ओमफ्राय नै आनारसखौ हाना होबावदों बेखौ जानोसै आं गरम नालाय बिनिखायनो जि अनसो गारदों दुब्लियाव थांनायखाय है होआ मोखाङाबो नै गोजा जादों सान्दुं नांनाया जागासिनो जागोन उनावहाय मा जायो जेबो मिथिया मोनसेखौ जाजोबनो हागोन ना हाया जाजोबनो हाया होनबाथ' जाजोबगोन नोङो ओंखायनो जाजोबनो हायैखौनो होनबाय आं हायो नों जाजोबनो हायो डेन्जार नोङो हाया होनबाथ' जाजोबथारगोन बे मोनजाजोबनायसो होनदों साइसआथ' आलादासो खायदाया बाराबो जाजाया लोगोफोर सालाय गोबा जायो अयथासार गोबाब संख्रिया अबेबा गोजाबाय आं जाला जादरा ओमफ्राय गोजाबाय आं जानांगौलै जा गोसोम साननैसोनि उनाव मोखां गोसोम जासिगोन दाथ' गोजा जादों नालाय कलेजनि ड्रेस गाननानै माइ गायनो फैदोंनो लोगोफोर दा नुगोन दा गायोना गाया गाया जायो गायनो फैखानानै एकदमबारे हाब्रुआ एसे नांबानो सिनायखानायनि गस्ला गानना फैदों जाहाथे आं माइ गायदों होननो हानायनि लोगोफोर ओरैबायदि सैथान बियो मा लादों नुबाय नारें लेबु गायहैसिगोन आरोना बेखौ जों दा माइ गायनो थांगोन आरो ओरैबायदि गोसा सान्दुङा आयौ साना उल्थाना जालायबाय होनबाबो माथो खालामनो मावनोसै गाबोन सानसेल'खासै गाबोन जोंना हाल जांख्रा मानसिफ्राबो गायनो हायाखै इयावसो जिरायना दंगासिनो जायगायाव ओमफ्राय आङो दा दसे जिरायफानानै गायनो थांसै नायानो गैयाव गायनो ना मोननांगौ जाखो हरनि 10थायाव फैनानै फुं हरनि 4थायाव खारखोमागोन बे जाबाय बिमा ओमफ्राय बे बाबा आरोना दै सान्थि सारगासिनो दं गरमा फिसाला बोराय थाबा हालेवा जायो नोंस्रा माबासिगोनब्रा जोंहा देनां हालेवबाय थानांगोन ना जोंहा देनां हालेवबाय थागोन रा नोंस्रा हालेवखादो मादो आंगायदो मादो लोगोफोर माने बेनो जाबाय जोंनि गभर्नमेन्ट आरोना बस जोंनि बिफा माने फेरखंनि बिसाव बिथाङा साथा फुवारदों नै फुवारबाबो जाजायाखै मा होनो अमा हालेवनायाव सैमा गाग्लिनाया बेनोब्रा बेलाय सैमायानो बेनो दा सैमा बेयो अमा हालेवनायाव सैमा गाग्लिनाय दे मोजाङै मोखां हाबथाबायनो गावना बिहामजोना देनां थैबा नायनोलै थैना थांबा
रसा जोंना गायखांबाय एसे ओमफ्राय ओरै बसा हालेवगासिनो आरो जोंना ओरै फेरखङाथ' फेरखं मालाय ओइ नै गायगासिनो बाव नोंना लास जाबाय थायो ना मा जाखो हा लाब दा मालाय फावसायजोब्बाय हनै बाबा फेरखंनि बिफाव बे जाबाय दाउ खिथु मा दाउ खिथु बजा रोदा होनो गायथेदो आहा दा गायलांगोन आलि दंखायो सिन्था गैया आखिनिसो नुबाय गायनायखौ ना मा जाखो गोसोम जाजोब्बाय नालाय बिथाङा मेंबायलै आंबो गायनानै आसुगुरा हाबजोब्बाय आरोना फुरा दायो एख'हैजोबसैलाय आबाद मावग्रा मोनलाय माथो आसुगुरबो मोजां थाखाया ना फेरखं माइ गायफैनांबाय बिथाङा गायखायोमोननो गोदोबो बिरादनो माइ खामला गायना जाग्रा बावखासोमोन मालाय नंगौ दा सानैजों गायनि मोजाङै मोजां गोसो गोरबो मिलायलायनानै गोसो गैया मानो गायफानो गायदि फैदि लोगो जानोसै गायनायालाय बेबो थेफाफानो गाया जायो ने गायो दि मोदोमा सोमावबाल एसे होमबासो गायनाय नुयो मोदोमा एसे सोमाव आरो थेवबो स्पिन बोसोराव होनो हागोन नोंहासो नोंखौसो ओरै गायनाय होगोन आङो जायो आंना ओमफ्राय बिराद खरा जागोन आरोना मेचिननि जागोन आंना गामसाखौबो टिपखाबो मायाबो हाब्रुबो गिलायबायजोब्बाय हनै लसन बायनो हायो अयथासार गोसोम जाजानो गियोब्रा गस्ला आखान्थिखौनो थेबनो नागिरबावासै दहाय जाखासिगोनबो बेसेबां दाम लसननि सानसिलनि दामा सानसिल फुनलायबावो नों मा मेंखो हौवा मानसिया मेङो नामा ओमफ्राय जोंखौबा हिनजावफोरखौबा हिनजाव मानसिया सिं सायो नामा होनलायो खोमसि नुदों बेजों लहालै बे लहा बोरैबा खोथियाखौनो बिनिखौ गायनायखौनो सा सानजा खोला दाउसो एरजेननायसो कलेजाव थांनो फैनाया माइसो गायनांबाय रोङालायनो बिनो गामसाया रोङा नंदों She's library. Library is coming on the display. Please love to all viewer. Kaibaying libraries. There is army. Army is coming in our dubli. Is getting. Is not coming my display. This is army. Is perkong. Perkong. बिथाङाबो गायबाय बिथाङा हनै
गोजा गोजा जाजोबलायबाय बिथाङा वाव हाय हाय आङो माइ गायदों आङो गायखांबाय आरोना टाइमाबो 5:30 जाबाय ओरैबो फेरखंमोनाबो ओमफ्राय फैसिगोन खामलाफोराबो गसिगोन गाबोन सानसे लाबावगोन लास्ट बेनि उनाव जोब्बाय सान्दुंआथ' सान्दुंखासै ओरैबायदि बाबा दासो खमायदों आरो एसे टाइमबो जानायखाय लोगोफोर फाइनालि दिनै जोबना थांसिगोन आरो माइ गायनाया आं नोंथांनो देखायलांगोन दिनै लास्ट सानथाम जाबाय दिनैजों अखाबो हादों दिनै एसे मैया दाख्लैथ' अखा गैखाया ओमफ्राय एसे दै बुखोबाय बिदिनो गायबाय आरो दा बे आंनि अबस्था नैबेजों हन्डा मेचिनजों बोखोना लांबाय आरो नैबे फुख्रिनिफ्राय ओरैहाय 300 मिटारसो गोजान जागोन आरो बेजों ओइ देखो बेनिफ्राय लाबोबाय आरो ओरै दिनै लास्ट नेगासिनो दब्लायसेल'सै गायनांगौआ लाबो सिनिला आं माबा बानना लांनांगौ दं हन्डा औ फैयो दोनहैखानांसिगोन दानो ओमफ्राय आङो दा मेचिनखौ बाननानै लांसिगोन आरो न'आव जोब्बाय नालाय खामानिया माखासेया गायगासिनो दब्लायसेबावखौ जों दा मेचिनखौ न' फारसे लांग्रोसै लांसै दा मेचिनखौ लांसै येस गाइसमोन होनलाय हो गाइसमोन लांसै होनलाय ओं गाइसमोन होन दाइसमा गाइसमोन दाइसमा गाइसमोन मोन मेचिनखौ लांसै लांसै गाइसमोन दे जोंना गाइसमोन दा दुब्लियाव खामानिया जोबथ'बाय गाइसमोन होन गाइसमोन दा जों लांनाय जासिगोन गाइसमोन मेचिनखौ गाइसमोन होन गाइसमोन आं बख'बाय दे गाइसमोन लांसै आरोना दा जों थिखोनानै बाननानै जाबायना गाइस नाय माबायदि बानदों गाइसमोन ने फाइनालि जों दा बानना लाबोबाय आरोना लाबोबाय गाइसमोन होन दुब्लिनि खामानिया जोब्बाय नालाय जोंना ओंखायनो जों मेचिनखौ लाना फैनाय जाबाय गाइसमोन होननांगौ रा गाइसमोन अके गाइसमोन अके होनदे अके गाइसमोन गाइसमोन आइसेन अके होननो रोङा नामा आंलाय जोबग'लायबाय लोगोफोर दैज्लां बोथोरजों लोगोसे मावनांगौनि समा माइ गायनायनिया मावनांगौखौ मावनाय जाबाय बे बोसोरनिया जोबग'थ'लायबाय दानिया फैलायगोन बेलेग बोथोरनि बेलेग आबाद जेरै मैगं थाइगं नङा होमबा आबाद खेथि मावनानै जानाय बयबो नोंथांमोन बुजिनानै ला मावनानै जानो रोङोबासो मानसि मावनानै जानो रोङाबा मानसि नङा हिनजावफ्रा बुंनो हागौ हिनजावफ्रालायनो माबाफ्रा मानसिफोरा बुंनो हागौ हिनजाव लानानै दाना मालाय मावलांदों खिन्थु आं मावखायो हिनजाव लानांलायाखै रायजो राजा सेंग्रायावबो मावदों दाबो मावगोन मावलांबाय थागोन देहा थानायखिनिखौ मावना जायाबालाय नोंनो सोर गथायना होफैनो ने नङा होमबा सोर होफैनो आदसा हिनजाव लादों होननानै ओरैनो दलद थायाखै बेस्रा कारेक्ट मावदों खोथिया फुदों माइ गायदों गाइसमोन ने गाइसमोन होन गाइसमोन अके जोंना बसा थांबाय दा हालेवखांनानै माजों थांदों स्करपिय'जों रायजो राजा नोंथांमोन जोंनि दुब्लिनि खिथिया दिनैनिफ्राय जोबथा हर जाबाय
नर लांदां दावदै खामफ्राम होनो जों बिदिखौ मा होनो थारमाने जोबथाबाय मारै मारै होनफिनलाय खेबसे नरलांदों ना मा होनदों नर लांदां दावदै खामफ्राम आदसा जोबथाबाय बाय बाय टाटा टाटा बाय बाय गाइसमोन गाइसमोन होन गाइसमेन अके गाइसमोन होन गाइसमेन ओके गन्दगल हानायनि गन्दगल आरोना दिनै खिन्थु खोमसिगोनलै नोंसोरो फाइथ'नोनो 1 घन्टा नांगौ आंना बे खोथिया मोननैल'खौनो लायनो हाला नोंसोर अनेक माल रोगानांगौ दङ अबस्था लागाव हाल जांख्रानि बेना लागाव आयो सेस बैनो दुस्थ'आ हैद आंखौ खुबैलायबावो थेख्ला ख्लानो मेदोसोलै हाब्रुआव ए बेथा हाब्रु खुबैनाय एम्फौ जालायबावो ओइ सेस लाइबारि लागाव ए सेसलाय आंखौसो थिबो आयौ सेस खालामबाय आयौ मा जाखो बे फावा केमेरामेनखौ बिदि खालामबाय अयनाय अयनाय हे सेस लाइबारिनि आखल जाबाय बे गान्थुरिनि जों मा जानांगौ जाखो मोखाङाव लानांगौ दा आंथ' खालानो लागाव Hunay! Hunay! Lagaw! Lagaw deh. Untuk dia bang deh. Guys, मानसिफ्रालाय मा अबस्था जाजोबखोब्रा बेरखुङा खर'आवनो माबाबाय खोमा हनै ओरैजालाय बिखौ नायजाला सासेनाथ' फाइनालि लोगोफोरजोंना माइया गायखांबाय ओमफ्रायो एसे हाब्रुबो फुनलायबाय मोखाङाव फोनासै हासार होनाय नालाय नै बिखुङाव ये मेरा हाल
ओमफ्राय दा जोङो न'आव थांनोसै दिनैनिफ्राय गैथ'लालाय बे बोसोरनि माइनि आबाद मावनाय बोथोरा ससेयावथ' जोबना गायखायानो नै मोसौ खानो थाखाय दोनबाय नै हाब्रुआबो आंना खारलायबावाखै ओमफ्राय आथिंनि अबस्थायाबो नै ओरैबायदि आयौ गोलैबावनोसैसो माखासेफोरा थांग्रोजोब्बाय ओमफ्राय जों न'नि मानसि नालाय एसे खोथिया आग्लायनायफोरखौ दैयाव सोमनानै गारबाय ओंखायनो एसे लेट जाबाय नै गोबोरखिया ओमफ्राय गोसोखौ बिराद गोजोननाय मोनबाय गायखांनानै दा एबाराव आराम दानो मोनफिनसिगोन बै बस्थाखौ लादोब्रा हनै जोंसो फुरा खाला खाला जाजोब्बायमोन नै सान्दुङाव थानानै ओमफ्रायो दा न' सिङाव थानानै गुफुर खालामफिननोसै ना माइ गायखांनायनि नोंथाङा मा बुंनो सानो माइ गायखांनायनि जोब्बाय बाय बाय गोसोखौ माबायदि मोनदों गोजोननाय मोनबाय जे एबाराव अबाव थांनो गोसो थांनो मोनसिगोन अबावबा बेरायनोबाबो थांनो मोनसिगोन गायखां आयौ मायाव जोखोलै आंलाय औवायावनो जोना लादों हनै आथिङा जोरहाबबायलै फैदो दा खायना होनोसै आं फैदो गायखांबासो स्र' मोनखायो नालाय दुब्लिनि खामानिफोरा जोबनानै थांबासो गोसोखौबो आराम सान्थि मोनो गोसोम नुलायदोंना बिदिबा लोगोफोर आंनि भिडिअखौबो बेयावनो दोनथ'नाय जासिगोन ओमफ्रायो गोदान भिडिअआव लोगो मोनफिनगोन जोङो दा दुगैनोसै मानोसै साहा लोंनोसै ज'नो खामलाफोरबो दङ नालाय बिदिबा लोगोफोर आंनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै बाय बाय Se, kia kulre भगवान मेंहख्लबदैत yes थोर हाथायाबो इसिबां आइरन जालायनायसो बादामालि खाना yes थोर अराय देव दिनै